siapa? Siar gele bos. Masih ya. Kawan sangat jangan saudara. Bos, kenapa saudara? Bos. 시가오는 만에 근다이 뭐 소퍼 호가 라미야 지라이 뭐 소퍼 작은 버스 Jangan. 아차 부크라이 뭐 소퍼 Sorry bos. Sorry bos. दानिया बुंदो बुजानायखौ सिगाङावनो मानो खोन्थायो Bos गावनो थाबलिबाय बुयोब्रा. गोसो गोरबोनि खोथा मान नांगौ नोंलाय? ओरै फैलाय Bos. दा सोरबा जानानै माबायदि मोनखो नोङो नों मा मोनदों नोङो नायलाय मानसि मादि बस्थायाव दङ सिरथा मोसौ थ' बैसो 지라 샤ን트프 Jangan bos. जायगायालाय माथो सैमाखि अमाखि जायगाया मोजां नालै थ' दरसेयाव बिदिब्ला. आं मोनसे बाथ्रा बुंनि मा बाथ्रा बस हाजिरा खामला मावनायनि नामा बस आं हले हाजिरा खामला मावनो रोङालै सिरथा बुरबुकफोर आं हाजिरा खामला मावनायनि बाथ्रा बुंदों नामा जिराय नों जों बै लामाजों फैनाय माखासे माहाजोन मानसिफोरनिफ्राय रां सिख'नांसिगौ मा बस बुजां गोसो जालायबाय नामा सिरथा मोसौ जों बे फैसाजों माहाजोन जागोन आरो आं नोंसोरनो गंफा KTM बाइक बायना होगोन मा बस KTM आसु ओंखारदोंलै औ KTM नाथाय मोजांल' सालाय बै स्पिड सालायबा बिरनो नागिरनाय नामा बस Tiamnya kali. Tiamnya tumi. खालि तुमि मुरुबो होनग्रायानो नामा बस जाबाय सिरि थादो आं नालाय बस थुदो खामानियाव Turun. Udah, yang pasang tele. जायगाफ्रानो बिराद खाथिगारो बांगालबुरिफोरजों हास्लाबायबाय थागोन होनबा जानाय नङालै सारनावसो सेन बिहैनांसिगोन जानाय नङा सारफैनांसिगोन बेयाव फटाफटनो हाब बिसोरलाय हाला सैमा फिसाफ्रा गालांग्रोबावदों बबाव थांखो बिलाय र 7 hours later, epilogue. Bunda masalah. गैया बस Mana dia? मैया सोरबा जानानै फैयासै बस Oh bos. फैयासै बस Woi, keluar sih. jangan bos Oh malah.
ओइ थाथ' होननायखौनो खोनायाखै नामा थाथ'होनानै मा खालामनो थान्दा बरफ थानो थान्दा बरफ जानो थान्दा बरफ जानोसो होनदों नोङो र' बारा जाबाय बे बेगा आंनो हर मानो आं हरा बेथा हरा ओइ बेगा सिख' हर आखाय नांगौ मा बिथा आं बेखौ नांगौ हरा माथो आं फै बुलायनो हट बेगा हट बेगा हट बेथाजोंसो डाइरेक्ट खिथायगोन आं बेथा अन्थाइजों खेला गैया खारदो बस अन्थाइ जोखो Run. साला लकेल गुन्दाफोर दिन्थिगौहाय गाबोन नाय A few minutes later. Why are you running? Why are you running? लंपेन्ट जिदों माथो आंनालाय साला सुगारफ्रा नेन थिनबाबो नेयाना अन्थाइखौ नायगा गिना ओंखारदोंलै जों बस अन्थाइजों होथारसिगौमोन सालाया नङाबा नोङो बस पेन्ट जिनाय खानायखौ आङो जेबो नंला दे मोनबोबायथ' गासिबो जिरायजोबदो जागोन बस सियं नायलाय बेगाव मा दं जागोन बस आयना आयना पाउडार दाबो फैसा फैसाबो दं माथो फैसा जा रंगा गस्ला र लंपेन फैसाखौ सानलाय माथो जेबो गैला बस गैला अन्थाइसो दं बस बेथाया अन्थाइजों खुबैग्राखायनो अन्थाइ लाना बेरायबाय थाखायो इयो फैसा सानलाय बस माथो मरमा गान्दिया खानाय दंलायो हो नंगौ नामा रायलायनाय थां नों हाब माथो खानाय गोरलै गोरलै रजलायबायलाय माथो हानि सिं बायदिबो नुलायलाङोलाय नायलाय नै हट बस हानि सिं बायदि नुलायलाङो ए बस नंगौथ' फैसाया बेसेबां दङ बां औ बस सानबाय 3,350 दङ बस बे नखलसो नखलसो होद मानो बेखौलाय गारहरदो जागोन बस लंपेन्टाबो मोजांथार माथोलाय लंपेन्टखौ सोर लायो लादो नों आं लानोसै सार बस गस्लाखौ एसे लागोन बस लादो नों लादो लादो आयनाखौ सोर लानो आं लांसै बस पन्स पाउडारा नै सोरबा गोसथोनायनो हनबा आं लांसै बस लादो ओमफ्राय गाबोन पार्टि दं हा जागोन बस गाबोन फुंनि 9टासोआव फैदो जागोन बस
bos अन्थाइखौ नों लांनो खोमानदांलै बे अन्थाइखौलाय मानांगौ आंलाय आंनि न' गुदियावनो हाजार हाजार अन्थाइ दङ गारहरदो गारसैलै मोनाबायबोलै थ' थांसै लांसै बस बेखौनो लांसै आं दानो बस नोंनो लादो थ' मोनबायलै लंपेन्ट गाबोन गानलांनो आहा बायनांगौलै गाबोन नायनो मोनसिगोन बेरायहैलाबायनो